दाखालि आब' रसमाया बिहरदोंमोन बेखौहाय हेलौ रायजोफोर हेपि निउ इयार ओमफ्राय दिनैहायथ' गोबां मानसिफ्रा पिकनिक जानो ओंखारलादों आयै मानसिफोरखौ पिकनिक जाहैनाय नुबा आंबो अबावबा थांगौमोन मोनलायो ओमफ्राय आंनाबा बेसारा डिउटि खालामा हरनि डिउटि खालामासो फैलायबाय आंहा ओमफ्राय दसेनो गिर्जायावहाय थांनानै फैबाय आङो लोगोफोर ओमफ्राय दायो माखासे मानि खामानिफोरखौ मावनांसिगोन ओमफ्राय दिनैहाय मा होनो बाबामोननि न' फारसेबो प्रग्राम दं नालाय बेखायनो दा बाबामोना दा प्रग्राम जोबखांनानैसो फैगोन आरो फिसालाखौ लानानैहाय बिसोरो दोनफैगोन आं हारसिङैनो नै एसे बरिं मोनदों नालाय खामानिबो दङ बहुतनो मा मावगोन मा मावा आयै इसोर न'आ जै जंगल जोब ओमफ्राय मैया सफैनाय लोगो लोगो माखासे मानि दख'नानि कालेक्सनफ्रा गोदान गोदान आरोबावनो सफैबावबाय ओरैबायदि मोजां मोजां दाखालि ख्रिस्टमासावहाय जायफ्रा सोंहरदोंमोन स्टकआवहाय गैथ'लामोन दायो मोनफिनसिगोन दायो पिकनिकनि सम नालाय 26 जानुवारि 26 थारिखसिमथ' पुरा पिकनिक जागोन बेरायगोन नालाय बयबो ओमफ्राय हाबा माबा माबि जायफोरनो नांगौ थाब थाब अर्डार होना लादो नै खम बेसेनाव मोनग्रा दख'नाफ्रा सफैबाय ओरैबायदि मोजां मोजांखा एसेनो देखायना होथ'ना आं नोंथांमोननोहाय आब'मोन आगैमोन दिनै केमेरा खालामना होग्राबो रावबो गैया नालाय बेखायनो आङो ओइ जायगा दाबसेयाव बहायना दोनबाय मबाइलखौ ओमफ्राय देखायनोसै मोनसे मोनसेनो एसे एसे आं देखायनोसै दे सनाफोर जायफोरनो नांगौ फसायोब्ला नोंथांमोना सोंहरबानो जाबाय दे नै प्रिमियाम दख'ना बेखौबो मोनबावसिगोन नोंथांमोना बेफोरो गासैबो मैया रिस्टक खालामनाय जादों आरो फैग्रोमोना रिस्टक खालामफैदों आङो मानोना ख्रिस्टमासावथ' गासैबो जोबजोबखाबायमोन नालाय नै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो बिराद मोजांखा प्रिमियाम नै जायनो मोनहैदों बिराद खुसि जादों आरोना ओमफ्राय बिराद गोजांदों नालाय बेखायनो आङो दसेनो रुम हिटारसो सालायनानै जिरायनानै दं नै ओरैबायदि मोजांखा गिया कालाराबो सनाफोर जायनो नांगौ थाब थाब अर्डार होनानै लादो नै ओरैबायदि मोजांखा दे नै खाथिनिफ्राय देखायनो मोनबा रासिन मोजांसिन नुगौ आरोना नै ओरैबायदि मोजांखा नै बेखौबो नायदो जि मोजांखा बेबो खम बेसेनावनो मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नायबावदो नै रायजोफोर नोगोद मोजांखायबो अरिजिनालावहाय साबसिन नुयो दै माने माखासेफोरखौ मबाइलाव केमेरायाव बारा मोजां नुवा ओमफ्राय अरिजिनालाव नायबा साबसिन आरो समायना समायनासिन जायनो नांगौ थाब थाब अर्डार होना लादो नै बेबो ओरैबायदि मोजांखा ओमफ्राय नैबे इनि साद्रि जायनो नांगौ थाब थाब अर्डार होनानै लाबानो जाबाय बेखौबो ना नै ओरैनो देखायगानोसै नै नायदो बेखौबो मोनगोन नोंथांमोना ओमफ्राय बेयो बेनि साद्रि नै जायनो नांगौ थाब थाबनो अर्डार होनानै लादो ओरैबायदि मोजांखा पिस्ता कालार दै ओरैबायदि इउनिक कालार आरोना गोदान डिजाइन समायनानो बिदि इउनिक कालारखौबाथाय माने मोनलाया नालाय बेलेग बेलेग कालारफोरखौथ' एभेलेबेल मोनो बिदिखौ मोना ओमफ्राय साद्रिया नायनानै लाखादै सनाफोर नै दाखालि बावैसोनिया अल बडि दादोंमोन ओमफ्राय नै दानिया इदि दाबाय आं बुंनो बावफ्लांदों दाखालि बेबो सफैफिनबावबाय सोर सोर सोंदोंमोन ओरैबायदि मोजां नै साद्रिनि डिजाइना एसे बेलेग दादों आरोना बिबारनिया जा मोजांखा नै फान्थाव कालाराव जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो अरिजिनालाव साबसिनहाय मबाइलफ्राव बोरैबा नुयो ओमफ्राय नैबेबो नोगोद मोजांखा नै जायनियानो मोनहैदों बेनो फसायजोबदों आरो पद्मनियाव पद्मनि दानायसोबाव इयो ओमफ्राय खम बेसेनावनो मोनदों बेफोर गासैखौबो ओमफ्राय नैबेबो
गोदान डिजाइन दानाया आरोबाव सफैबावबाय जायनो नांगौ थाब थाब अर्डार होना लादो गाननो थाखाय नै साद्रिया नायदो जि मोजांखा दै ओरैबादि मोजां दादोंना ओमफ्राय नै बेबो पद्मनि दानाय खम बेसेनावनो मोनगोन बेफोरखौ जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि मोजांखा ओमफ्राय नैबे नेक्स्ट बेखौबो नायदो जि मोजां नै नायदो नै बेबो सफैबावबाय ओरैबादि मोजांखा जायनो सहैदों बेनो फसायजोबखादों आरो बेखौबो नै साद्रिया बेबादि समायनाथार ओमफ्राय नैबेबो जोबोद मोजां दाखालि आब' रसमाया बिहरदोंमोन बेखौहाय मोजां मोनदोंनो आब' रसमायाबो माने बिराद मोजां आरोना कालाराबो समायथारो बयखौबो जायनो नांगौ दायो रिस्टक जाफिनबावबाय थाबैनो अर्डार होनानै लादो मोनाखैमोन दा साननैसो उनावसो नोंथांमोननोहाय आङो फुल दख'नाखौ बेखेव आङो नोंथांमोननो भिडिअ देखायनोसै जायफोरनो नांगौ नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बाराव नोंथांमोना अर्डार होनानै लानो हागोन दे बयनिबो सिम गोजोन्थों